साल्लानि बे बारहुंखायाबो फैनानै जोंहानि गय दंफां माखासेखौसो सिफायना लांजोब्बाय। नैबेसो एसेबां दामि दंफांमोन साला सिगुन दंफांसोमोन। आं साननानै दंमोन सिरि सिरि फानगोनसो र' होननानै नैरा बारहुंखाया गुबु होनासो गालांबाय। गोरिबा जेथिंबो गोरिब। बारहुंखा फैब्लाबो बे गोरिबफोरासो टेनसन बेसेबा। बारहुंखायाबो बे गोरिबफोरखौल' नोजोर होखायो खोमा। बे जानो गोनांफोरनिया माथो न'फोरखौनो बायनाय खोनाया। गलि गाज्रिबाबो गलि बायलाबाबो बिसिना गलियाबो बायबावा, इसिंफोराबो बाया। आयु जोंफोरना गैजारोङिफोरनिया गलि बायगोन, इसिं बायगोन, बेरा बायगोन। बे जे गैजारोङिफोरनिखौसो बारहुंखायाबो दों दों नोजोर होखायो। दालाय बे अखा बोथोराव दिनैसो एसे सान्दुं दुंहांदो। बे फैसा गैयिफोरावबो सोरखौलाय खामना लिंनो। हे इसोर भगबान, आं बे निखावरिनि आर'जखौ खोनासंदोंब्ला अखा हानांलाहाय, बार बारनांला। नङाबाथाय एबार न'आनो गुबुलांबा बबाव थागोन जोंहालाय। ओरैनोबा फिसाज्लायाबो फैखायाखै। बेसे टेनसन आंहा। बेखौसो साननोना बैखौसो साननोना माखौ साननो आं। बै साला गय दंफाङाबो हौवालाफोरा गुबुनो हायामोन होनबा। हौवाला दंफांफोरा, बे हौवाला दंफां गय दंफांफोरा थायनो रोङिफोरा आयु बे दंखलफोरनि बे फांनै ना फांथाम बेसेबा थायग्रा गय बिफांखौसो सेफायबायहाय बारहुंखायाबो। जारलासोहाय बोथोरजोंबो। दिनैसो एसे सान्दुं दुंहांदो। ओइ सायाव थाग्राफोर, बोराय बाथौ इसोर भगबानफोर, बारहुंखा फैनो होनाङाहाय। जों अबाव थाहैगोन बारहुंखा फैब्ला। बे बोसोरसेखौ खुनुरुखुमै थानो होथारदोहाय बारहुंखा बाबा। जोंहानि न'खौ सेफायनांला, बे गोनांफोरनिखौ सेफायथों। मा सायाव नायदावबाय थाखो आयालाय? आयै मा सायाव नायदावबाय थाखो? हो? ओइ बे गसाय सायाव थानायफोरखौ माबा बुंगासिनोमोन आं। आयै नै दानिसो रायज्लायदोंमोन रादायजों। रितुआ फैयानो। फैयानो? मानो फैयानो बेलाय? फैयानो, गावनि न'खौ गारना फैनो हायानो। सानखादोंमोन आं बे हिन्जावआ बेबायदिनो बुंगोन होननानै। बेनिफ्राय आबौआ? राजाखौलाय आरोलाय अबावथ' फैनो होबावनो गावआ फैयाबालाय। ए गावआथ' फैया बे गथ'खौबो हरफाला बियो। बुजिनो रोङिया, खर' मेलेम गैया बियो। गथ'खौ बुथारनो नागिरदों बियो बेयाव दोननानै। माबे रादाया जेबो बुंनो हाला नामा बियो? मोनथिया, फैयानो लाबोलानो। गावआ गाबोन नङाबा समफोर फैगोन होननानै बुंदों। हा माबायदि आखलनि हिन्जावहाय बेलाय नुनानैबो नुवा। मा जालांखो न'खराव? आरो बे हौवा गैयाबालाय बेलाय मा खालायनो नागिरदों बेलाय? बेयावलाय मा थागोन बेलाय हारसिं हारसिंलाय? आरो दा बेना इसिबां गिदिर बाथ्रा जाबाय, बाहादुरि जाबाय बेहा। दुगानायानो बाराद्राय जालाबाय। दा मेगनखौबो नुनाय जाबायना। अबाव हौवाखौ नांबावगोन बेलाय? गुबुन हौवाजोंलायसिगोन खोमा। नङाबालाय आगोललाय माथो खिबुखौनो गारनो होआमोन। जोंजोंलाय नुजानोनो बाजायोमोन माथो हौवाखौलाय। दालाय माथो हौवाखौनो फैनो होबावदों बियो हारसिं। थारमाने बे हारसिं थानो हाग्रा जाबाय। थारमाने मथ्लब बिसो बेबो। मेगन गैयैखायसो हौवा दा मेगनखौ मोननायखाय हौवाखौ नांला। मोनथिया मा सानदोंथाय। बिनि आखलफोरखौ गाज्रिसो नुबाय दं दे आङो। आरो बे गथ'खौबो जोनोम होनो नागिरदोंबा बियो, बक्सिनि गथ'खौ, बेनिखायनो फैनो नागिराखै बियो। जेबो गैमाराहाय बे खासि मानसिनियाव। गावा थाथों। बे आंनि फिसौज्लाखौसो बियो मायबा मायबि खालायजोबसिगोन बियो। गथ'खौ रादाया बे लाबोनो हाया बियो नांलायनानैबाबो। दानाबा एसेबां गिदिर जाबाय बियो। हौवा गैयाबाबो थानो हाग्रा जाबाय बियो। बे आखल गैजारोङिखौ जेबो टेनसन मोना र' आङो। बे फिसौज्लाखौसो टेनसन मोनदों आंहा। बेलाय आरो मा सानो बेफोरखौलाय? बेलाय गामियाव फैखानाय नङाना। आं मिन्थिखागौ बेलाय अबाव गावनि न' बेफोर गावनि जोनोम जायगाखौ गारनानै अबाव फैनो। आरोलाय गावआ फैयाबालाय राजाखौलाय अबावथो हरफानो। बे राजाखौनो माबोरैबा मोनो आरो। मानसिया बेबायदिनो आरो। आगोल मेगनजोंबो नुवामोन, हारसिं होनना बेबायदिनो गाख्रबथिंबाय थायोमोन। बेखायनो दा आरो मेगनाबो फैबाय, आरो मानिथ' खमि दङ। थाखा फैसा गासिबो दङ, न' बां। मानि टेनसन बियालाय? जेबो टेनसन मोनखाया बियो। बेनोथ' आरो बांद्राय दङ नालाय माखौथ' गिगोन। बेनिखायनो बजबना लानो नागिरबाबो बजब जाया आरो रावजोंबो। थाखा फैसा दं नालाय। अबाव थांनो नागिरदों? टिकेट दाननो। नों थारमाने थांमारसिगोन? नोंनि गोसोआव जोंफोरनि थाखाय एसेबो अननाय गैला? अननाय थानायखायनोथ' आं नोंसोरखौ लांफानो नागिरदोंमोन। नाथाय नोंनो थाङाबालाय आंथ' माथो खालायबावनो। थारमाने नों थांमारथारगोन? नों बेयाव थानो हाया नामा? नों मानो थांनो नागिरदों गामियाव? गासैबो बेयावनो दङ। नों मानो बेयाव थाया? मानो गामियाव थांनो नागिरदों नोङो बुंनाय? आं बेखौनो आरो गोदानै बुंफिनबावनांगोन नामा आं मानो थांनो नागिरदों? नोंथ' साननैसोनि थाखाय थांनो नागिराखैना। नों अराय समनि थाखायबो थांनो नागिरदों। नोङो जानो? नोंनो बुं, बेबायदि सुनि जायगायाव सोर अराय समनि थाखाय थानो हायो? आं बे जायगायाव थाला। आं बुंखाबायानो माथो, आरो मानो गोदानै सोंबावदों नों? नोंनि गोसोआव एसेबो अननाय गैया। नों फिसाखौ बेबायदिनो गारना थांनो नागिरदों। खोनासं रितु, बेखौ अननाय गैया होना आरो गारना थांनो नागिरदों होननानै बुङा। आं नोंसोरखौ लांफाखानो नागिरदों। नोंसो थाङा होननानै बुंबाय दं। नोंखौ आरो खेबसे लिंबावदों आं। थौ, नों मोजाङै सानना नाय। थान्दा खर'जों एसे साननानै नाय। आं थानो हानाय नङा एसेबां गाज्रि जायगायाव। होमब्ला थाबानो जाबाय।
खोनासं रादाय नों आंखौ बेबायदि इगनर खालायनो हाया मोनथिबाय नों जुदि जोंखौ गारनानै थाङो नों आरो माब्लाबाबो जोंनि जिउआव फैफिननांला मोनथिबाय नों जुदि जोंफोरखौ गाबोन गारनानै थाङो नोंखौ अराय समनि थाखायबो बावगारगोन आं नोंखौ बावगारगोन आं नों आंनि हौवा होननानै आरो आंनि फिसाखौबो बावगारनो होजोबगोन आं नों आंनि फिसानिबो जेबो अधिकार मोना जागोन नोंनि फिसाबो नङा जागोन बियो नों जुदि गाबोन आंखौ गारनानै थाङो जोंफोरखौ गारनानै थाङो नोंनि अधिकारनि गोनांथि गैया आंनो रितु रनि आंनि फिसाखा आरो अराय सम आंनि फिसायैनो थागोन बेखौ रावनिबो अधिकार लानायनि खोथा गैया नोंनि साननायखौ साननो हायि खालायनानै दोनदों नोंनि हिनजाव गिदिरा मोनथिबाय बिनिखायनो नों थांनो जाबाय थादों नों सानसे समाव फस्थायगोन रादाय जोंफोरखौ गारना थांनो नागिरदों नों सानसे समाव फस्थायगोन नोंनि न'खरनि मानसिया फस्थायगोन आंखौ बेबायदि खालायनाया नोंनि बिमा नोंनि हिनजाव गिदिर बिसोरनो बेबायदि खालायजोबदों आं मिथिगौ बिसोरनो नोंनो आंनि बेरेखा बाथ्रा लागाय बेबायदि खालायदों बिसोर सानसे समाव फस्थायनांगोन मिथिखा आंनि आइ आरो सुदेमनि गोसोआ एसेबां गाज्रि जानायमोनब्ला नोंखौ लांफानो हरनाय नङामोन मोनथिबाय बिसोर बेसेबां बुंदों राजाखौदो नोंखौदो माबोरै लाना फै बे जायगाया मोजां नङा लाना फै बेयाव दोननांला होननानै बेबायदि बुंनाय नङामोन आंनि सुदेमा जुदि एसेबां गाज्रि गोसोन जानांगौमोन बे जेबोखौनो बुंनाय नङामोन नोंखौ दोनलांनोसो होगौमोन बियो मोनथिबाय नंगौ नोंनि हिनजाव गिदिरानो मोजां सनानि हिरानि नोंनि हिनजाव गिदिरानो मोजां दे बेनो मोजां आं गाज्रि आं जेराव थां सानसे समाव नोंबो फस्थायगोन नोंनि हिनजाव गिदिराव फस्थायगोन गासिबो फस्थायजोबगोन मोनथिखा नों नोंनि न'खरनि थाखाय आंखौ आरो आंनि फिसाखौ गारना थांनो नागिरदों सानसे समाव नों आंनि आथिङावनो गोग्लैफिनगोन मोनथिखा आंबो गोसोआव लाखिगोन बे समखौ बावगारा थां आंखौ सैया जादोंना नोङो आंखौ नायनो हाया जादोंना नोङो हिनजाव गिदिरखौल' नायनो गोसो जायो गामियावल' थांनो थां नोङो थां आंनि फिसाखौजों आंखौजों बेबायदि गारना थांनो नागिरदों नोङो मोजां मानसि नंखाया नोंबो थां पापि हौवासा थां सानसे समाव आंनाव फैफिननांगोन नोङो सानसे समाव आंबो उन्दै जानानै थां आं नायगोन आंबो नों सानबेसे नों गामियाव थानो हायो सानसे समाव बानानै नों गावनो फैफिननांगोन आंनि न'सिम मोनथिबाय गावनो फैफिनगोननो सानसे समाव मोनथिखा नों दिनै आंखौ आरो आंनि फिसाखौ बेबायदि गारलांनो नागिरदों नोंखौबो आं माब्लाबाबो निमाहा होखाया गोसोआव थागोन आंनि गोसोआव बे बाथ्राखौ आं माब्लाबाबो बावा इसिबां बोसोर बेयावनो थाबाय दिनै माखौबा गामियाव थांनो हिनजाव गिदिर आरो गावनि फिसाला गिदिरखौल' अनो बियो मोनथिबाय हिनजाव उन्दैखौसो फिसाला उन्दैखौसो नुवा बियो बिसोरनि खस्थ'खौ नुवा बियो आंनि फिसाखौ हले अना फिसाज्ला गिदिरखौल' खां अनो बिनिखायनो गामियाव थांनो खां जादों बियो बेयाव थानो हाया बियो एसेबां बोसोर बेयावनो थाबाय दिनै आंनि फिसाखौ नांला दिनै आंखौ नांला अहालाय बेसे मोजाङै संसार जानो हायो नोंसोरबो गामियाव नुगोन दे आंबो नुगोन बेबायदिनो आथिं मेरे आखाइ मेरे जिरायना थानोसै नामा जना थानोसै बेबायदिनो माथो खालायनांगौ माथो खालायनांगौलै मायबा खालायदो बेबायदिनो थाबाय थासिगोन नामा थै आंनि खर'आव गोबांथा प्लेनिं सोलिगासिनो नाथाय बेखौ बे लकआपआव खालायनो हाया जेलाव थांग्रोनो हानांगोन जेलाव बाव लाङो दा बेबायदिनो जबाय थाबाय माथो जाग्रायाबो बोथिसेल' जाहोयो साला बोथिसे मोजाङै मोनजाला सानजौफु टाइमाव रुटि गांनै होगोन बेल' फुङावबो मोनजाया हरावबो मोनजाया बेबायदिनो थाबाय थाबा थैलांगोन जों नों मिथिदों मिथियाखै एसे धैर्य हम आफा आंनो दा मोनसे मबाइल नांगौमोन दा मबाइलखौनो मोनलाना लान्थायाबो मोनथियाखै खोमा जेबो नङाबा फैगौमोन बे ओरैनोबाबो पुलिसा रावखौबो लोगो हमनो होखायाखै थै आं बेबायदि थाबाय थानो हाला एबार ओंखाम होनो फैब्ला बे जेलनि दरजाखौ खेवब्ला होख्लायनोसै नामा गावथारजानो लुगैदों नामा नोङो इनकाउन्टाराव गावथारजागोन मोनथिखा खारदों होननानै खारनायखाय गावदोंमोन होनना बुंगोन सेसखा बिनिफ्राय पुलिसफोरखौ सिनायाखै नोङो पुलिसफोरा माबायदि बुंबालाय माथो मोनजाया मोनलोङा बेबायदिनो थाबाय थासिगोन नामा पापि पुलिसफोरा गावसोरबा बेसेबा जायो बोथिथाम बोथिब्रै जोंफोरनो बोथिसेल' होनानै रुटि गांनै होनानै दोनो साला दालि गोरान दालि बायनाजों बे जेलाव थानायखौबो बुथारजोबगोन आं ओंखारनो हाब्ला सोर दंमोन मोखांखौसो नायना दं र' आं मोखांफोरखौ नायना दं र' साला नायना लाखादों आङो इन्सपेक्टरनि मोखांखौथ' गोसोआव दंखायो आङो ओंखारबानो गावख्लायखागोन आं बेखौ सालानि धैर्य हम नों जेसेबां रागा जोंदों आंबो बेसेबां रागा जोंदों आंबो उखैदों नाथाय आं धैर्य हमनानै दङ जास्ट धैर्य गासैबो जाजोबगोन लासैनो माइबानि नोमफानि धैर्य हमबाय थागोन बियो बुथिसे जायै हामख्लंख्लं जालायलांबाय
आबा आं नोंसोरखौ खबर लाफैबाय थागोन दे जोंफोरखौ रावबो खबर लाफैनो दोन आंनि फिसाजोखौ बामनाङा नोङो आंनि फिसाजोखौ बामनो नोंहा जेबो अधिकार गैला दोन बामनाङा आंनि फिसाजोखौ दोन सायावसो अनफ्लानाय सायावसो बिफा सिं सिं मायबासो दोन आंनि फिसाज्लाखौ रावबो बामनाङा रावबो अननाबो देखायनाङा आंनि फिसाज्लाखौ आंनि फिसाखौ रावबो अनखाया र' दे आबा र' मानो बेबायदि बुङो नोङो रितु मानो बुंनांलाय मानो बुङा गारना थांनो नागिरदों माथो एसेबां अननाय थाबोलालाय गारना थांगौमोन नामा ओरैनो सायावनो अनफ्लाना देखायनाङा आंनि फिसाखौ फै आबा फै सोर बिफा नङा बियो बिफानि म' जाबोरसो बियो बिफा नङा बियो नोंनि आजै नङा बिजों अना बियो जोंफोरखौ फै आबा अना खोनाबाय बियो गावनि फिसाज्ला गिदिरखौल'सो अनो नोंखौ अना फै थांनाङा बिजों रायज्लायनाङा रितु नों मोजां बाथ्रा सोलोंहोआखै दे गथ'खौ दानिफ्रायनो बेबायदि गाज्रि सोलोंहोब्ला देनां गाज्रि जालांगोन बिनि आखलफोरा मिथिबायना न'नि मानसिखौ रावखौबो सैया जालांगोन जोंहालाय सोर न'नि मानसि दंबावो सोर मानसि दंबावो नोंसोर रावबो जोंनि नंखाया जोंफोरखौ रावबो अनखायाबो फै आबा फै सा अनफ्लायना देखायनायलाय मा लाबसि बेबायदि अननायनि गोनांथि गैया हौवानिबो गोनांथि गैया बेबायदि बिफानिबो गोनांथि गैया आबा सना जिउ मोजाङै थादे आबा दे आंबो थांगोन पापा थांगोन आबा बै खेबसेयाव थांगोन दे आं आदामोनजों थांना फैग्रोन दे बेनि उनाव फैफिनगोन आं फैनानै लांफैगोन दे दा नोंसिना मामिया रागा जोंना दं दा थांथ'आनो आं उनाव लांफैगोन दे आंबो थांगौमोन थांगोन सना थांगोन फैगोन ना आङो फैबा लांफैबावगोन दे दा आं थांग्रोनि दे शांति अच्छे से ख्याल रखना इन लोगों का ठीक है हो सके तो एक दिन भी रात को छोड़ के मत जाना इन दोनों को ठीक है हाँ साहेब नहीं जाऊंगा अब कब आएंगे वापस आऊंगा जल्दी दे आबा थांसै आं दे आंना ट्रेना फैसिगोन मोजाङै था दे मोजाङै फराय दे आइनि बाथ्रा खोनासं शांति आन्टिनि बाथ्रा खोनासं दे थांनोसै आङो रितु